Hi लोगोफोर, वेलकाम बैक टू आवर गोरलै चैनेल। सो नोंथांमोनखौ गासैखौबो माने गासै फरायसाफोरखौबो जोंनि गोरलै चैनेलसिम बरायनाय जाबाय। गोरलै चैनेलाव भिडिअ होनायफोरखौ नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला जोंहा हाजासे माने सापर्ट खालाम आरो नोंथांमोना जुदि चैनेलाव गोदान बा साबस्क्राइब बटनखौ थुनानै हो आरो गासैबो गोदान भिडिअ होनाय नटिफिकेशनखौ मोननो थाखाय नोंथांमोना बेल आइकनखौबो थुनानै हो जाहाथे भिडिअ होनायनि लोगो लोगो नोंथांमोना थाबैनो नटिफिकेशनखौ मोननो मोनो। दा जों नै भिडिअनि गेजेरजों जों मा सोलोंनो हागोन जों बेखौ जोङो भिडिअखौ गोबाव खालामालासिनो लोगोफोर स्टार्ट खालामनोसै। So friends, जों दा नोंथांमोनजों सावरायनो नागिरदों बेवहाय एक्सारसाइज 2.2 नि एडभान्स मेथ्स। सो बेवहाय जोङो 2.2 नि 1 नाम्बार एन्ड 2 नाम्बार कुइसनखौ डिसकास खालामखांबाय। बेनिफ्राय जों दा बेवहाय नोंथांमोनजों सावरायनो नागिरदों जोङो बेवहाय कुइसन नाम्बार 3 खौ नायनोसै। सो कुइसन नाम्बार 3 आव मा दङ नोंथांमोना बेवहाय लिरनो हागोन कुइसन नाम्बार 3 नि जोङो ए नाम्बारखौ बानायगोन। सो कुइसन नाम्बार 3 नि ए आव मा बुंनाय दङ जितु z1 equal to 1 plus I आरो z2 equal to 1 minus I then मा दिहुननो z1 by z2 आरो z1 बार by z2 बार दिहुन। दा गिबियावनो नोंथांमोना बेखौ लिरनाय सिगाङावनो मा होनाय दङ बेखौ लिरगोन आला बा गिवन बा होनाय दं जायखि जाया। बेनिफ्राय z1 equal to 1 plus I बिदि होनाय दङ। बेनिफ्राय आरो बेसेबां होनाय दङ z2 आ जाबाय 1 minus I बिदि होनाय दङ। स' जोङो मा खालामनांगौ गिबियावनो z1 आरो मा दिहुननांगौ z2 खौ दिहुननांगौ। स' बे जोबोद गोरलै नोंथांमोना नैखौ डाइरेक्टलि पुट खालामना होदो। बेखौ पुट खालामब्ला बेसेबां जागोन दा बेखौ जोङो z1 नि जायगायाव मा फज'नो हायो 1 plus I बेखौ फज'बाय। z2 नि जायगायाव माखौ फज' 1 minus I बेखौ जों फज'नो हायो। बेनिफ्राय जों दा मा खालामगोन नैबेखौ जोङो सायावबो सिङावबो 1 plus I जों जोङो सानजाबनानै होगोन। स' 1 minus I बेनिफ्राय 1 plus I जिहेतु जोङो नैबे सिंनि जा अनजिमा बे I टार्मखौ गैया खालामनांगोन। बेनि थाखायनो जोङो 1 plus I जों सानजाबना होबाय। बेनिफ्राय 1 plus I बेनिफ्राय बेयावबो मा जागोन नैयाव जा फज'दों जों बेखौ सायावबो फज'ना होनांगोन 1 plus I। बेनिफ्राय दा सल्भ खालामब्ला अब्लानो एन्सार ओंखारगोन। दा नैबे मोनसे फर्मुला जाना दङ बे जाबाय 1 स्क्वायर माइनास I स्क्वायर आरो गोजौनिया मा जागोन गोजौनिया जाबाय 1 प्लास I होल स्क्वायर बेबायदि जासिगोन। बेनिफ्राय नैखौ फर्मुला लाना थांदो मा जागोन 1 स्क्वायर प्लास 2 into 1 into I प्लास I स्क्वायर डिवाइड बाय 1 नैबे मा जासिगोन दा आं बेवहाय लिरनो हायो जोङो बेबायदि I स्क्वायरनि माना माइनास 1 स' बेबायदि जासिगोन। बेनिफ्राय नेक्स्ट मा खालाम नैबे 1 प्लास 2I जाबाय। बेनिफ्राय नैखौ आङो डाइरेक्टली मा 1 जोङो लिरनो हायो माइनास 1। बेनिफ्राय नैबे जागोन 1 प्लास 1। बेनिफ्राय आं दा नैथिं लिरनानै होनोसै। स' बेनिफ्राय नोंथांमोना बेथिं लिरनो हायो मा जोङो नैबे 1 आरो माइनास 1 जों केन्सेल खालामनो हायो। बेनिफ्राय मा थागोन सायाव थाबाय 2I सिङाव थाबाय बेसेबां 2। बेनिफ्राय जों दा मा खालामनो हाबावगोन आरो दा जोङो नैबे 2 जोङो केन्सेल खालामनो हायो। स' जोङो 2 केन्सेल खालामबाय। बेनिफ्राय मा थागोन दा बेवहाय I थाबाय। स' बिनि जा एन्सार नोंथांमोना मायाव दोनगोन दा स' जोङो a प्लास I बि महराव जुदि लिरोब्ला बे मा जागोन 0 प्लास जोङो मा लिरनो हायो बेखौ जोङो मा लिरगोन दा I जोङो बेबायदि लिरनो हायो। स' बेनो जाबाय बेनि एन्सार। बेनिफ्राय जों दा आरो नेक्स्ट बानायनोसै बे जाबाय कुइसन नाम्बार ए नि एन्सार नोंथाङा मोना बेबायदि लिरनो हागोन। बेनिफ्राय जोङो कुइसन नाम्बार बेयाव मा दिहुननो होदोंमोन z1 बार दिहुननो होबावदों। स' जों बेखौ दिहुननोसै z1 बार बेवहाय मा दङ कुइसनाव z1 बार डिवाइड बाय z2 बार बेबायदि दङ। स' z1 बार माने मा z1 बार माने नोंथांमोना बेवहाय मा नुनो मोनदों z1 खौ 1 प्लास I नुनो मोनदों। स' डाइरेक्टलि जोङो जुदि z1 बार थामहिनबा मा बुङोमोन बेखौ दाजाबखां
सरि दाजाबखां नङा बे मामोन बेखौ मा होनना बुङोमोन बार थानायखौ जोङो बेखौ माबा होनना बुङोमोन थाफुंथा होनना मिथिनाय जायोमोन स' जोङो दा बेखौ जुदि बारनि माबाखौ लिरनो गोनां जायोब्ला नैयाव मा माइनासआ मा जायो प्लासआ माइनास जायो स' बेखायनो बेवहाय मा लिरनो हागोन नोंथांमोना 1 माइनास i लिरनो हागोन आरो z2 निखौ मा लिरनो हायो बेवहाय प्लास दङमोन गेजेराव जों मा लिरगोन 1 प्लास i जोङो बिदि लिरनो हायो थामहिनबा बारनि मिनिङा बेदि बेवहाय मा माइनास थायोब्लाथाय जोङो प्लास लिरगोन आरो जुदि माब्लाबा प्लास थायोबा जोङो बेवहाय मा लिरगोन माइनास लिरगोन बेखौ गोसोआव लायो बेनिफ्राय जों दा मा खालामनोसै 1 माइनास i बेनिफ्राय बेवहाय 1 प्लास i सिङाव मा खालामगोन जोङो 1 माइनास i जों सानजाबनो हागोन सायावबो सिङावबो बेनिफ्राय बेखौ सल्भ खालामदो बे जासिगोन 1 माइनास i होल स्क्वायर बे जागोन 1 स्क्वायर माइनास i स्क्वायर बेनिफ्राय बेखौ फर्मुलायाव जाबाय बे 1 स्क्वायर माइनास 2 इंटू 1 इंटू i प्लस i स्क्वायर बेनिफ्राय नैबे जासिगोन मा 1 माइनास 1 बेनिफ्राय आं नैथिं बानायनानै दिन्थिनोसै बेनिफ्राय जोङो मा लिरनो हायो दा 1 माइनास 2i माइनास 1 बे जागोन i स्क्वायरनि माना माइनास 1 बेनिफ्राय आरो नैबे लिरनो हायो 1 बे जासिगोन मा प्लास 1 बेनिफ्राय नैयाव 1 1 केन्सेल थांबाय बेनिफ्राय माइनास 2i डिवाइड बाय 2 2 2 जों केन्सेल होनो हायो माइनास मा थासिगोन i स' जोङो बेखौ मा लिरनो हायो बेबायदि जोङो लिरनो हायो बेखौ स' बेनो जाबाय बेनि एन्सार स' बेवहाय मा नैयाव मा गुबै बाहागोआ जाबाय गैयाबाबो जोङो लिरना होनो हागोन बिदि 0 बेनिफ्राय आरो माइनास 1 आ जाबाय b थामहिनबा जोङो a प्लस ib महराव लिरदों बेवहाय b आ जाबाय माइनास 1 आरो i आ जाबाय बिदिनो थागोन स' एन्सारा जाबाय बेनो बेनिफ्राय नोंथांमोना बुजिखाबाय जानांगौ बेफोरखौ बेनिफ्राय नेक्स्ट जोङो कुइसन नाम्बार 4 खौ नायनोसै स' बेनिफ्राय नेक्स्ट कुइसना नोंथांमोना 3 नाम्बारनि कुइसन नाम्बार 3 नि बि खौ हाखागोन जानांगौ बेबो जोबोर गोरलैयानो दा नोंथांमोना बेवहाय मा दङ बेखौ बानायना बे 3 नाम्बार जों रिलेटेड दङ स' बे मा जेबो कनफिउजन नाङा बेवहाय z1 z2 जायखिजाया आं बेखौ बानायनानै होनोसै नोंथांमोना आरो बेखौनो जिंगासियो बेखौनो गोबां बेखौनो मा कनफिउज जायो स' नोंथांमोना अनलि माने भिडिअखौ मोजाङै गोसो होब्लानो बेफोरखौ बानायनो हागोन जायखिजाया बे 3 नि बिखौ नोंथांमोननो होमवर्क होलिया आं बेखौ बानायनानै होनोसै बेयाव सलुसना मा जागोन गिभेन मा होनाय दोङो गिभेना दोङो z1 इक्वल टू मा होनाय दोङो z1 इक्वल टू बेसां बे जाबाय 7 प्लस 3i आरो z2 आ जाबाय बेवहाय मा दोङो 3i माइनास 7 दा बेबायदि दङ स' बेखौबो जों गोरलैनो दिहुननो हागोन कुइसनखौ गिबियावनो बुजिनांगोन मा दिहुनो बेवहाय गिबियाव मा दिहुनो z1 into z2 थामहिनबा डाइरेक्टलि जोङो बेखौ सानजाबनो हाबानो जाबाय बेवहाय मा दोङो 7 प्लस 3i आरो बेखौ 3i माइनास 7 जोबोद गोरलै बेनिफ्राय जों दा डाइरेक्टलि बेखौ सानजाबानो बेनि भेलुखौ मोनगोन दा भेलुआ मा जागोन दा 7 into 7 जों 3 जों सानजाब मा जागोन 21i जोङो मोननो हागोन प्लस माइनास 7 into 7 49 बेनिफ्राय प्लस 3 into 3 बेसेबां जायो 9i स्क्वायर जागोन i जों i सानजाबा i स्क्वायर प्लस माइनास बेनिफ्राय 3 जों 7 जों बेबो जागोन 21i दा बेवहाय जों मा नुनो मोनखो नैबे 21i माइनास 21i एन्ड 21i बेखौ जोङो केन्सेल खालामनो हायो मा थाखो दा माइनास 49 बेनिफ्राय प्लस 9i स्क्वायरनि जायगायाव जों माइनास 1 लिरनो हायो बेनिफ्राय माइनास 49 बे जासिगोन बेसां 9 जाबाय बेनिफ्राय प्लस माइनास जों लिरनो हायो बेनिफ्राय नोंथांमोना बेखौ प्लास खालामबा बेसां मोनगोन दा माइनास 58 स' एन्सारा जाबाय माइनास 58 नोंथांमोना बेयावबो स्टप खालामना दोननो हायो आरो a प्लस ib महरावबो जोङो लिरनो हायो दा बेनो जाबाय स' बेनिफ्राय जों दा नेक्स्ट मा दोङो z1 बार इनटु z2 बार दङ स' बेखौ जोङो दिहुनगोन स' बेखौ दिहुननायनि सिगाङावनो z1 बारनि भेलुआ मा जागोन बेवहाय मा दोङो z1 माने z1 बारा मा जासिगोन 7 प्लस स' आं बेवहाय मा लिरनो हायो जोङो
नैयाव आं लिरना होनोसै z1 बारखौ मा लिरनो हायो जोङो 7 माइनास 3i जोङो लिरनो हायो आरो z2 बारखौ जोङो माबायदि लिरनो हागोन स' बेखौ लिरनायनि सिगाङावनो आं नैखौ मा खालामना लागोन दा नोंथांमोना बेवहाय मा दङ a प्लास ib महराव गैया नैबे जाबाय a प्लास ib थामहिनबा नैबे माइनास 7आ उनावसो दङ नैबे ib आसो सिगाङाव जाना दङ स' बेखायनो जोङो बेवहाय मा लिरगोन माइनास 7 खौ जों सिगाङाव लांबाय बेनिफ्राय प्लास 3i जोङो बेखौ लिरनांगोन बेनिफ्राय दा z2 बारखौ जुदि खालामब्ला मा जागोन माइनास 7 आरो बे जासिगोन माइनास 3i दा बिदि जागोन नैबे जेबो चेन्ज जाया बे जोङो बेवहाय मा प्लास 7 होननानै जों लिरनो हाया अनलि नैबे गेजेरनि थामहिनबा नैबे सानलावरिनि सिगाङाव मा सिन दं बेसो चेन्ज जागोन दा बेखौ नोंथांमोना गोसोआव लाखि बेनिफ्राय जों दा बेवहाय बे मानफोरखौ पुट खालामना होदो अब्लानो एन्सारा ओंखारहैसिगोन दा बेखौ मोनबाय जोङो दा गिबियावनो दिहुनना लानोबो हायो आं सिगाङाव दिहुनाखै दा दिहुनबाय जेबो नङा बेनिफ्राय z1 बार इनटु z2 बार बेखौ जों दिहुननो हागोन z1 माने 7 माइनास 3i बेनिफ्राय इनटु मा होगोन दा z2 बार माने माइनास 7 माइनास 3i बेखौ मोनबाय जोङो बेनिफ्राय नेक्स्ट मा खालाम बेखौ इनटु खालामदो 7 माइनास प्लास माइनास माइनास 7 इनटु 7 49 बेनिफ्राय प्लास माइनास माइनास 7 जों 3 जों बेसेबां जायो 21i बे जासिगोन माइनास माइनास प्लास बे जागोन बेसेबां बेबो 21i आनो जागोन 3 जों 7 जों सानजाबा बे 21i थाबाय बेनिफ्राय माइनास माइनास प्लास 3i जों 3i सानजाबा मा जागोन 9i स्क्वायर बेनिफ्राय दा मा मोनखो माइनास 49 बे मोननैबो केन्सेल थांबाय बेनिफ्राय मा थाखो डाइरेक्टलि आं बेवहाय मा लिरनो हायो 9 डाइरेक्ट लिरखाबाय आं i स्क्वायरनि माना जाबाय माइनास 1 स' आं बेवहाय मा डाइरेक्ट माइनास 9 लिरखानो हागोन बेनिफ्राय बेखौ प्लास खालामबा बेसेबां जागोन माइनास 58 स' एन्सारा जाबाय बेबो मा जों माइनास 58 मोननो हाबाय सिगांनि z1 इनटु z2 खालामनायावबो जोङो बेसेबां मोन्दोंमोन माइनास 58 खौनो मोन्दोंमोन दा बेनि एन्साराबो बेनो बेनिफ्राय नेक्स्ट कुइसनखौ जों नायनोसै नेक्स्ट कुइसना मा दङ बेवहाय z1 डिवाइड बाय z2 दा बेबायदि दङ स' बेबो जोबोद गोरलै नोंथांमोना सिगाङावनो बानायखादोंमोन बेखौ नोंथांमोना बेवहाय डाइरेक्टलि फज'नो हादों z1 माने मा नैबे 7 बेवहाय मा फज'नांगोन 7 बेनिफ्राय प्लास 3i बेनिफ्राय z2 नि जायगायाव नोंथांमोना बेखौबो फज'नाय बेखौ फज'नाय जेबो प्रब्लेम गैया स' दा मा फज'गोन नैखौनो फज'नोसै जों दा माइनास 7 प्लास 3i माइनास 7 प्लास 3i नोंथांमोना सिनाय मोननो हादों ना हायाखैबा नेव जागोन माइनास 7 प्लास 3i बेखौ फज'बाय बेनिफ्राय जों दा नेक्स्ट मा खालामगोन 7 प्लास 3i बेनिफ्राय बेयाव जागोन माइनास 7 प्लास 3i जोङो मा सानजागोन माइनास 7 माइनास 3i जोङो सानजाबनांगोन सायावबो सिङावबो माइनास 7 माइनास 3i दा बेखौ जों सानजाबनांगोन नैबे सिना जेब्लाबो बे सिगांनो बेनो बे थागोन माइनास 7 खौ जों लाखिनांगोन नै गेजेरनियाल'सो बेबायदि माइनास जागोन बेनिफ्राय नेक्स्ट मा खालाम बेखौ इनटु खालामदो 7 जों माइनास 7 जों इनटु खालामबा बेसेबां जायो माइनास 49 बेनिफ्राय प्लास माइनास 7 इनटु 3 21i बेनिफ्राय नैबे मा जागोन प्लास माइनास माइनास बे जासिगोन 3i जों 7 जों सानजाबा 21i बेनिफ्राय मा मोनगोन प्लास माइनास बे जासिगोन 3i जों 3i सानजाबा 9i स्क्वायर बेनिफ्राय नैबे आरो फर्मुला जाना दङ बे जाबाय माइनास 7 स्क्वायर माइनास 3i होल स्क्वायर बेबायदि जाबाय बेनिफ्राय जों दा नेक्स्ट मा खालामनो हायो आं नैथिं बानायनानै होनोसै स' नेक्स्ट जोङो बेबायदि लिरनो हागोन नेक्स्ट जोङो मा खालामगोन दा माइनास 49 बेवहाय मा दङ जों बेखौ बिदिनो लाखिबा माइनास 49 माइनास 21i एन्ड 21i बेसेबां जागोन बे 42i बेनिफ्राय नैखौ जोङो प्लास 9 होननानै जों लिरनो हायो प्लास 9 i स्क्वायरनि माना माइनास 1 बेखौ जोङो माइनास 1 जों माइनास 9 जों सानजाबा जों प्लास 9 मोनगोन बेनिफ्राय नैबे मा जासिगोन माइनास 7 इनटु माइनास 7 सानजाबा बे 49 जोङो मोननो हागोन बेनिफ्राय माइनास बेवहाय मा मोनगोन दा 3 इनटु 3 मा जायो 9
I स्क्वायर जोङो मोननो हागोन बेनिफ्राय नेक्स्ट मा खालाम बेयाव -49 दङ बेवहाय मा दङ 9 दङ जों बेखौ मा खालामनो हायो -40 जों मोननो हायो -42i बेनिफ्राय बे मा जागोन 49 I स्क्वायर नि माना -1 बेखौ जोङो मा +9 जोङो लिरनो हायो डाइरेक्ट लिरखाबाय नोंथांमोना बुजिखागोन I स्क्वायर नि माना जाबाय -1 बे -1 खौ नैयाव फज' माइनास जों माइनास प्लास जाबाय 9 जों मोननो हाबाय बेनिफ्राय नेक्स्ट मा खालाम 40 -42i बेखौ प्लास खालामबा बेसेबां जागोन 9 प्लास खालामबा 8 बे जासिगोन बेसेबां 58 जोङो मोननो हाबाय बेनिफ्राय नेक्स्ट जोङो मा लिरगोन दा स' नेक्स्ट नोंथांमोना बिदि लिरनो हायो आं नैथिं लिरनो होनोसै स' नेक्स्ट बेखौ आंनियाव लिरनो हाबाय -40 नोंथांमोना बिथिं जोबजासिम बानायलांबाय थाबानो जाबाय -40 -42i आं बेखौ लिरफिननो हादों नोंथांमोना डाबल लिरनो हाया बेखौनो बेयाव बेनिफ्राय नेक्स्ट मा खालामनाय जों दा बेखौ स' जोङो बेखौ एक्सट्रा सेपारेट खालामना लादो बेवहाय जोङो बेखौ मा खालामनाय दा बेवहाय नोंथांमोना बेबायदि लिरनो हागोन -40 डिवाइड बाय 58 बेवहाय जोङो लिरनो हायो माइनास जोङो बेवहाय मा मोनगोन दा 42i डिवाइड बाय 58 दा बेखौ जोङो 2 जों डिवाइड खालामनो हायो स' 2 जों जुदि डिवाइड खालामबा मा जागोन जों 2 जों दानब्ला बे जासिगोन 20 आरो बे जासिगोन जोङो मोननो हायो बेवहाय 29 बेवहायबो मा जोङो 2 जों काट खालामनो हागोन बे जागोन सानाया बेसेबां जागोन 21 बे जाबाय 29 स' एन्सारा जासिगोन मा -20/29 बेनिफ्राय -21/29i दा बेनो जाबाय एन्सार बेनिफ्राय नोंथांमोना दा बेखौ खालामना नायबानो जाबाय नेक्स्ट मा दंमोन नेक्स्ट कुइसना जाबाय बे दंमोन z1 बार डिवाइड बाय z2 बार स' नोंथांमोना बेखौ बानाय होमवर्क बेनिफ्राय आरो मा दङ z1 into z2 बार स' बे मोननैखौ नोंथांमोना जास्ट मानखौल' फज' नैयाव मा z1 बारनि जायगायाव नैखौ फज' z2 बारनि जायगायाव बेखौ फज'दो बेनिफ्राय नैबे मा खालाम z1 नि जायगायाव बेखौ फज'दो z2 बारनि जायगायाव नैखौ फज'ब्लानो एन्सारखौ जोबथारनायाव मोननो हागोन स' बेखौ नोंथांमोना नाजा बेनिफ्राय जों दा कुइसन नाम्बार बेखौ नायनोसै कुइसन नाम्बार 4 स' कुइसन नाम्बार 4 आबो बेजोंनो सेम गोरलै कुइसन नाम्बार 4 आव मा दं गिबि कुइसनाव बेवहाय जिदु z1 मा होननाय दङ z1 इक्वल टु 2 प्लास 3i आरो z2 इक्वल टु मा दङ 1 माइनास 2i अब्ला गाहायाव होनायफोरनि थारजिर जोंखौ मा प्रुफ खालामनो होदों बेवहाय दा मा जागोन 4 नाम्बारखौ जों नायनोसै 4 नाम्बारनि मा सलुसना जागोन मा स' गिभेन मा होननाय दङ गिभेन लिरगोन नाला गिभेन बेनिफ्राय बेवहाय दङ z1 इक्वल टु 2 प्लास 3i आरो z2 इक्वल टु मा दङ 1 माइनास 2i स' जों बेनिफ्राय मा दिहुनगोन दा z1 बारा मा जागोन 2 माइनास 3i जों दिहुनखाबाय बेनिफ्राय z2 बारा जागोन बेसेबां 1 प्लास 2i जोङो लिरनो हायो बेनिफ्राय जों दा 1 नाम्बारखौ नायनोसै 1 नाम्बारखौ जोङो फोरमान खालामनोसै दा बेवहाय मा दङ गिबियाव बेबायदि दङ बेवहाय मा दङ कुइसनाव z1 z2 बार इक्वल टु z1 बार प्लास z2 बार बेखौ जोंखौ मा खालामनो होनदों फोरमान खालामनो होनदों स' जों गिबियाव मा लिरगोन दा जोङो z1 आरो z2 नि मानखौ थामहिनबा जोङो दाजाबथायखौ जोङो दिहुनग्रोनानै लागोन बेनिफ्राय अब्लानो जोङो बेनि फिननायखौ मोननो हागोन स' जोङो दा गिबियाव नोंथांमोना मा खालाम बेखौ स' नोंथांमोना नुनो मोनखाबाय बेवहाय मा दङ z1 into z2 बार इक्वल टु z1 बार प्लास z2 बार दा नोंथांमोना बेखौ प्रुफ खालामना नाय आरो प्रुफ खालामना नायोब्ला z1 आरो z2 इक्वल टु z1 बार प्लास z2 बार बेवहाय जुदि प्रुफ खालामब्ला नोंथांमोना गिबियाव बेखौ दिहुनना नाय आरो बेखौ दिहुनना नायोब्ला एन्सारा गोरोबनाय नङा आं दा बावैसो प्रुफ खालामना नायखांदोंमोन बेनिफ्राय नोंथांमोना दा
इंग्लिश मिडियामनि बुकखौ जुदि फल' खालामब्ला मा मोनगोन नैयाव बे कुइसनाव मा दङ 1 नाम्बार कुइसनाव बेबायदिसो दङ Z1 प्लस Z2 बार बिदिसो जानो कुइसनाव दा नोंथांमोननि जा बर' मिडियामनि बुक बेवहाय मा दङ Z1 into Z2 बारसो दङ स' बेबायदि जुदि थायोब्ला जोङो प्रुफ खालामनायाव मा प्रुफा जाहैनाय नङा जोङो फोरमान खालामनो हादोंमोन जोंखौ फोरमान जाहैनाय नङा जेब्ला जोङो Z1 प्लस Z2 बार बेबायदि थागोन अब्लासो जोंना Z1 बार प्लस Z2 बारखौ जों प्रुफ खालामनो हागोन स' बेखायनो नोंथांमोना बेखौ प्रुफ खालामना नायनाय गिबिनिखौबो नंगौना नङा स' गोबां गोरोन्थि थायो बिदिनो बर' मिडियामनि किताबफोराव गोबां जों गोरोन्थिखौ नुनो मोननाय जायो स' जायखिजाया जोङो दा बेखौ Z1 बार आरो प्लस Z2 बार जोङो होनानै बानायनोसै दा गिबियाव जोङो माखौ दिहुन जोङो Z1 प्लस Z2 बारनिखौ जोङो डाइरेक्टलि दिहुननो हाया बेखायनो जोङो मा दिहुनगोन गिबियावनो स' नोंथांमोना बेवहाय लेफ्ट हेन्ड साइड लिरगोन आरो स' लेफ्ट हेन्ड साइड लिराबाबो नोंथांमोना गिबियावनो मा लिरग्रोना लानो हागोन Z1 प्लस Z2 बारखौ Z2 खौ जोङो दिहुनग्रोनांगोन Z1 प्लस Z2 नि माना बेसेबां जायो दा बेखौ गिबियाव दिहुननोसै जोङो मा जागोन बेनिफ्राय मानखौ फज'ना 2 प्लस 3i बेनिफ्राय प्लस आरो नैबे मा जागोन 1 माइनास 2i बेखौ फज' बेनिफ्राय ब्रेकेटखौ सेफाय 2 प्लस 3i बे जागोन प्लस 1 माइनास 2i बेनिफ्राय 2 प्लस 1 खालामबा मा जागोन 3 बे 3i निफ्राय माइनास 2i थांबा मा जागोन प्लस i जोङो 3 प्लस i मोननो हागोन आरो जेब्ला नोंथांमोना बेखौ बार लगायगोन Z1 प्लस Z2 बार जों बेवहाय बारखौ खालामनानै जाबाय दा बे मा जासिगोन बेवहाय प्लास दंमोन स' जों बेखौ मा माइनास लिरनो हागोन 3 माइनास i जोङो लिरनो हागोन स' बेबायदि जासिगोन बे जाबाय जोङो मा लेफ्ट हेन्ड साइडआव जोङो बेखौ मोननो हाबाय Z1 बार Z2 नि माना जाबाय 3 माइनास 1 बेनिफ्राय नेक्स्ट जोङो मा खालामनो हायो नेक्स्ट जोङो नैबेखौ मोननो थाखाय मा खालामगोन दा स' नोंथांमोना बेवहाय जायखिजाया लेफ्ट हेन्ड साइडखौनो लिरना ला अब्लानो मोजांसिन जागोन बेनिफ्राय राइट हेन्ड साइडनिखौ जोङो दिहुननोसै राइट हेन्ड साइड बेवहाय राइट हेन्ड साइडआ मा जागोन दा स' राइट हेन्ड साइडआ Z1 बार माने बेखौ फज' 2 बेवहाय खनसे लिरना लानो हागोन नोंथांमोना Z1 बार प्लस Z2 बार बेनिफ्राय Z1 बार माने बे 2 माइनास 3i बेनिफ्राय प्लस Z2 बार माने 1 प्लस 2i बेनिफ्राय बेखौ ब्रेकेटखौ सेबाय 2 माइनास 3i प्लस बे जागोन 1 प्लस 2i बेबायदि जाबाय 2 प्लस 1 खालामबा 3 माइनास 3i निफ्राय प्लस 2i थांबा मा मोनगोन माइनास i जोङो मोननो हागोन दा जोङो सिगांनि लेफ्ट हेन्ड साइडआव मा मोनदों 3 माइनास i मोनदोंमोन आरो राइट हेन्ड साइडआवबो जोङो 3 माइनास i जों मोननो हाबाय देयरफोर जोङो लेफ्ट हेन्ड साइड इक्वल टु राइट हेन्ड साइड जोङो लिरनो हायो आरो बेनो जाबाय जोङो बेनि जा मानफोर बेखौ जोङो फोरमान खालामनाय जाबाय स' बेनो नोंथांमोना जोबथारनायाव बिदि लिरना होब्लानो जागोन बेनिफ्राय जों दा नेक्स्ट कुइसन नाम्बार माखौ बानायनो दा जों कुइसन नाम्बार 3 खौ बानायनोसै स' नोंथांमोना बेखौ नाजाब्लानो जाबाय आरो बे नोंथांमोननि जा कुइसन नाम्बार 2 दङ बे कुइसन नाम्बार 2 आव बेवहायबो एसे गोरोन्थि जाना दङ बे जानांगौमोन Z1 माइनास Z2 बार इक्वल टु जागोन Z1 बार माइनास Z2 बार खालामनानै नोंथांमोना प्रुफ खालामब्लानो जाबाय कुइसन नाम्बार 2 खौ बे कुइसन नाम्बार 2 नि सोंनायाबो लेफ्ट हेन्ड साइडआ गोरोन्थि जाना दङ Z1 into Z2 बार जाना दङ स' बे जानांगौमोन नैबे दा नैबायदि लानानै नोंथांमोना प्रुफ खालामब्ला बेखौ जोङो मोननो हागोन एन्सारखौ जोङो मोननो हागोन बेनिफ्राय नेक्स्ट जोङो नायनोसै कुइसन नाम्बार 3 खौ कुइसन नाम्बार 3 आबो जोबोद गोरलै स' जोङो बेवहाय मा दङ कुइसन नाम्बार 3 आव बेवहाय बेबायदि दङ Z1 into Z2 बेनिफ्राय मा दङ बार दङ बेनिफ्राय इक्वल टु Z1 बार इनटु मा दङ Z2 बार स' बेफोरबो जोबोर गोरलै नोंथांमोना हाखागोन जानांगौ गिबियाव मा Z1 into Z2 खौ लिरना ला स' मा लिरगोन दा Z1 लेफ्ट हेन्ड साइडआव गिबियाव बानायग्रो बेवहाय मा लेफ्ट हेन्ड साइड
लेफ्ट हैंड साइड z1 into z2 बे मा जागोन z1 नि माना जाबाय बे 2 plus 3i बेनिफ्राय जागोन मा z2 नि माना जाबाय 1 minus 2i बेबायदि जागोन बेनिफ्राय दा मा खालाम सानजाबना आरो 2 जों 1 जों सानजाब्ला मा जागोन 2 जोङो मोननो हागोन बेनिफ्राय माइनास बे जासिगोन 2 जों माइनास 2i जों सानजाबा मा जागोन प्लस ए माइनास बे जागोन 4i प्लस ए प्लस 3i जों मोननो हागोन प्लस ए माइनास बे जागोन 6i स्क्वायर बेनिफ्राय मा लिरनो हायो 2 बे जासिगोन माइनास i बे जासिगोन डाइरेक्ट लिरनोसै आङो बेवहाय प्लस 6 जागोन स 2 प्लस 6 जोङो मा मोनखो दा बेखौ प्लस खालामबा 8 माइनास i दा जोङो z1 into z2 नि मानखौ जोङो 8 माइनास i मोननो हाबाय बेनिफ्राय मा जागोन दा बारखौ लिरनो हागोन सायाव z2 बार जों बारखौ लिरनो हागोन स बार लिरोब्ला नैबे मा जासिगोन 8 प्लस i जोङो मोननो हागोन बे जाबाय लेफ्ट हैंड साइड आरो मा राइट हैंड साइडआ मा जागोन बेथिं बानायना होनोसै राइट हैंड साइडआव मा दङ z1 बार into z2 बार दङ स z1 बारनि जायगायाव जों मा लिरगोन दा z1 बारनि जायगायाव नोंथांमोना बेखौ लिर 2 माइनास मा लिरगोन 3i बेनिफ्राय into z2 नि जायगायाव z2 बारनि जायगायाव बे 1 plus 2i बेनिफ्राय सानजाबदो 2 into 1 2 बेनिफ्राय मा जागोन 2 जों बेसेबां जागोन बे जागोन प्लस 4i प्लस ए माइनास 3i माइनास ए प्लस ए माइनास बे जागोन 6i स्क्वायर बेनिफ्राय बेखौ फज बेखौ सेफायदो 2 प्लस नैबे जासिगोन बेसेबां प्लस i बेनिफ्राय बे जासिगोन डाइरेक्टलि जोङो बेखौ लिरनो हायो प्लस 6i स्क्वायर नि माना जोङो माइनास 1 जों मोननो हायो स माइनास 1 जों माइनास 6 जों इनटु खालामबा जों प्लस 6 मोननो हायो स नोंथांमोना बिदि मिथियोब्ला डाइरेक्ट जेमान हायो एग्जामाव सर्टकाट बानाय नाजा जिहेतु समनि आंखाल जागोन एग्जामाव जेमान हायो बुजिनानै जेमान हायो गुसुंनिफ्राय गुसुंसिन बानायोब्ला जोंना साबसिन जायो बेनिफ्राय 2 प्लस 6 बेखौ प्लास खालामबा मा मोनगोन 8 प्लस i दा नैबे लेफ्ट हैंड साइड एंड राइट हैंड साइडआ मा समान जाबाय बेखायनो देयरफॉर लेफ्ट हैंड साइड इक्वल टू राइट हैंड साइड जोङो लिरनो हायो दा बेनो जाबाय बिनि जोङो बेबायदि खालामना लानो हायो बा फोरमान जोङो होनो हाबाय बेखौ थार जिरनो हाबाय बेनिफ्राय आरो नेक्स्ट बेबो गोरलै 4 नाम्बाराबो गोरलै स 4 नाम्बाराव एसे आलादा थाब्लाबो डिवाइड थाब्लाबो गिनांगौ गैया नोंथांमोना बे 4 नाम्बारखौ बानायनो नाजाब्लानो जाबाय स 4 नाम्बाराबो गोरलै नोंथांमोना जास्ट मोजाङै बुजिनानै मा खालामनांगौ बेखौ बानायलांनो नाजा 4 नाम्बाराव मा दङ 4 नाम्बाराव जाबाय z1 डिवाइड बाय z2 बेवहाय मा बार दङ स इक्वल टू मा दङ बेनिफ्राय z1 बार डिवाइड बाय z2 बार स जेबो जोबोर गोरलै नोंथांमोना गिबियाव z1 आरो z2 खौ दिरगोना लाबानो जाबाय बेनिफ्राय आरो जोबथारनायाव मा बारखौ होबानो जाबाय स जुदि जों बेखौ प्रुफ खालामनो थाङो अब्ला मा जागोन गिबियाव मा लेफ्ट हैंड साइड जोबोर गोरलै बेनिफ्राय मा खालामनो हायो z1 डिवाइड बाय z2 बेखौ जुदि लिरोब्ला मा जागोन z1 नि माना जाबाय बेखौ बज 2 प्लस 3i z2 नि माना जाबाय 1 माइनास 2i बे जासिगोन बेनिफ्राय दा मा खालाम 2 प्लस 3i बेनिफ्राय 1 माइनास 2i बे जागोन 1 प्लस 2i जोङो सायाव सिङावबो इनटु खालामना होनांगोन बेनिफ्राय नेक्स्ट मा लिरनो हायो नैबे जागोन 1 माइनास 2i स्क्वायर बेनिफ्राय नैखौ मा खालामना मा लिरनो हायो जों दा नैखौ जोङो बेखौ इनटु खालामदो 2 जों 2 प्लस 2i जों सानजाबा मा जागोन 4i बेनिफ्राय प्लस 3i बेनिफ्राय प्लस ए प्लस बे जागोन 6i स्क्वायर बेनिफ्राय मा लिरनो हायो आरो जों दा बेनिफ्राय मा लिरगोन नोंथांमोना बेखौ जागोन 2 प्लस 4i जों 3i जों सानजाबा 7i बे जासिगोन माइनास 6 आरो सिंनाया जागोन 1 माइनास 4i स्क्वायर बेखौ मोननो हागोन बेनिफ्राय 2 माइनास 6 खालामबा जों माइनास 4 प्लस 7i मोनगोन बेनिफ्राय नैबे जागोन 1 प्लस 4 बेनिफ्राय माइनास 4 बाय प्लस 7i डिवाइड बाय 5 जोङो बेखौ मोननो हागोन बेनिफ्राय जों मा लिरनो हायो माइनास 4 बाय 5 बेनिफ्राय प्लस जोङो बेबायदि लिरनो हागोन 7 बाय 5i बेनिफ्राय आरो बार जुदि लिरोब्ला स नोंथांमोना बेखौ मोननो हाबाय z1 डिवाइड बाय z2 नि मानखौ जोङो बेखौ मोननो हाबाय
बेनिफ्राय नेक्स्ट मा खालामगोन दा स' नैयाव मा जासिगोन z1 डिवाइड बाय z2 बेवहाय दानिया बार होनांसिगोन जों स' बार होयोब्ला मा जागोन नैबे उल्था जासिगोन बेवहाय मा जागोन -4/5 प्लासनि जायगायाव नोंथांमोना माइनास लिरनो नांगोन 7/5i जों दा z1 z2 बारनि मानखौ जोङो बेखौ मोननो हागोन -4/5 आरो -7/5i बेनिफ्राय जों दा नेक्स्ट आरो राइट हेन्ड साइडनिखौ जों दिहुननोसै स' राइट हेन्ड साइडनियाबो जोबोर गोरलै राइट हेन्ड साइडआ जाबाय राइट हेन्ड साइड बेवहाय मा दङ राइट हेन्ड साइडआव बे दंमोन z1 बार डिवाइड बाय z2 बार बेनिफ्राय z1 माने बेखौबो ज 2 - 3i डिवाइड बाय z2 माने 1 + 2i बेनिफ्राय मा खालामनांगोन 1 + 2i बेनिफ्राय 1 - 2i जोङो इनटु खालामना होनांगोन बेनिफ्राय 2 - 3i इनटु 1 - 2i बेखौ खालामबाय बेनिफ्राय आरो नेक्स्ट मा खालामनो हायो नेक्स्ट जोङो बेखौ मा नैखौ सेफायदो 2 जों 1 जों सानजाबबा 2 बेनिफ्राय -2 जों 2i जों सानजाबबा 4i जों मोननो हागोन -1 प्लास माइनास बे जागोन 3i -1 प्लास जाबाय बेनिफ्राय 3i जों 2i जों सानजाबबा 6i स्क्वायर बेनिफ्राय नैबे जासिगोन 1 स्क्वायर -2i होल स्क्वायर दा बिदि जों लिरनांगोन नोंथांमोना बे केलकुलेसनखौ हाखागोन जानांगौ आं नोंथांमोनखौ हाखागोन होनना सानखाबाय बेनिखायनो मोजां फोरोंनाय जायो केलकुलेसन नोंथाङा क्लास 10 हिसाबै मोनथिखानाया मोजां माबोरै खालामो प्लास माइनास बेफोरखौ बेनिफ्राय नेक्स्ट मा खालामनो हायो 2 बे जागोन -7i बे जासिगोन -6i स्क्वायरनि माना -1 इनटु 6 जों सानजाबबा जों -6 मोननो हागोन बेनिफ्राय नैबे जागोन 1 - 4i स्क्वायर बेनिफ्राय मा खालाम 2 - 6 बे जागोन -4 -7i बे जासिगोन डाइरेक्टलि आं बेवहाय लिरनोसै 5 जोङो लिरनो हायो दा बेनिफ्राय जों दा आरो मा खालाम बेखौ सेपारेटलि जुदि लिरोबा -4/5 -7/5i दा नोंथांमोना मोननो हाबाय लेफ्ट हेन्ड साइड इक्वल टु राइट हेन्ड साइड लेफ्ट हेन्ड साइडआव जों मा मोन्दोंमोन बेनि भेलुखौ नायफिन आरो राइट हेन्ड साइडजों गोरोबदोंना गोरोबाखै बेखौ नायफिनब्लानो जाबाय स' देयरफोर मा लिरनो हायो जोबथारनायाव लेफ्ट हेन्ड साइड इक्वल टु राइट हेन्ड साइड जोङो लिरनो हायो स' जोबोर गोरलै नोंथांमोना अनलि मा प्रेक्टिस खालामनांगोन इउटुब प्रेक्टिस जेसेबां प्रेक्टिस खालामगोन नोंथांमोना असेबांनो गोरलै मोनगोन इजिसिन मोनगोन बानायबाय थानो लुगैगोन स' जोङो उननि जा कुइसन थानाय बेखौ जोङो उननि भिडिअ डिसकास खालामो स' थेंक इउ स' नोंथांमोना नुनो मोनबाय दे नै भिडिअआ जोंनिया माबोरै जाखो स' नोंथांमोना जुदि भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला बा सोलोंनाय बायदि मोनदोंब्ला नोंथांमोना प्लिज जोंनो अननानै नोंथांमोना लाइक बटनखौ थुनानै हो आरो मायबाफोर सोंनो दङब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव सोंनो हागोन सिम्पलि जों नोंथांमोननि एन्सारखौ सानफ्रोमबो होनो गारनाय थाबैनो होनो गारनाय जों सानफ्रोमबो रेडिखा नोंथांमोना बेबायदिनो जोंनो सोंहरबाय थानो हागोन आरो नोंथाङा जुदि चेनेलाव जुदि गोदानबा जोंखौ सापर्ट खालामोबा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो बे नटिफिकेसन बेलखौ थुनानै हो जाहाथे गोदान गोदान भिडिअ होनायखौ नोंथाङा नुनो मोनो स' बे भिडिअनि गेजेरजों जों नोंथांमोननिफ्राय दा बिदाय लानोसै गोदान भिडिअ नोंथांखौ जोङो थाबैनो लोगो मोनफिनगोन होननानै बे भिडिअनिफ्राय बिदाय लानोसै स' गोजोनथों लोगोफोर बाय बाय